अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन साफ्रोमखौबो जिसु ख्रिस्टनि गोथार गोदै मुंजों बयखौबो खुलुमहरदों आरो जय मसीह बुंनानै बरायदों। दिनै आङो मोनसे बिषयखौ लानानै फैदों, जि बिषयखौ गोबां मानसिफोरा सावरायनो एबा बुंनो थाखाय गोबाङानो गियो आरो गोबांफोरानो कनफिउज एबा गोनो गोथो जायो आरो माखासे सुबुंफोरा एबा फोथायारिफोरा बे बिषयाव कमप्लिटलि सिरि एबा साइलेन्ट जानानै थायो आरो बे बिषयानो जादों जाहैबाय दायना एबा दायनिनि बिषय। इंलिसाव विचक्राफ्ट होननानै बुंदों, सोरबाया काला जादु होननानै बुंदों, तन्त्र मन्त्र होननानै बुंदों, बायदि बायदि बाथ्राफोर सोदोबफोर बे बिषयाव बाहायो। दिनै आङो बे बिषयखौनो नोंथांमोनजों सावरायनो होननानै बे भिडिअआव फैदों। अनजाग्रा नायगिरि प्रिय नोंथांमोन, बाथ्राखौ बेखेवलांनायनि सिगाङावनो मोनसे बाथ्राखौ बुंग्रोनो हास्थायदों। जिहेतु आङो आंनि बे चेनेलाव केवल खालि ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरखौसो लानानै फैयो, बाइबेलजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरखौसो लानानै फैयो। बबेबा हारिनि बाथ्राखौ आं बुंनो नागिराखै, बबेबा बिगियाननि बाथ्राखौ बुंनो नागिराखै, बबेबा गुबुन धोरोमनि बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै, नाथाय बेयाव बाइबेला मा बुंदों बेखौसो बुंनो नागिरदों। मानोना जि बिषयखौ आं बुंनो नागिरदों बे बिषयखौ आयेना मानिया, बिगियानगिरिफोरा मानिया, नाथाय धोरोमा बे बाथ्राखौ आलादायै बुङो। दा बेयावखायनो केवल धोरोमनि लामाजोंल'सो बाथ्राखौ बुंनो नागिरदों, बबेबा बिगियाननि बाथ्रा बुंनो नागिराखै, बबेबा आयेननि बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै। दा बेयावखायनो बे बिषयाव धोरोमनि लामाजोंसो बुंनो नागिरदों। थारैनो बे बिषयाव धोरोमा मा बुङो, जोंनि बाइबेला मा बुङो, बे बाथ्राखौसो आं बुंनो नागिरदों। गोबां फोथायारिफोरा, गोबां सुबुंफोरा बेबायदि होननानै सोङो, सोरबाया पास्टरनियाव सोंगोन, सोरबा दैदेनगिरिफोरनियाव सोंगोन, सोरबा रेभारेन्डनियाव सोंनो हागौ, सोरबा आलादा रोखोमनि दैदेनगिरिफोरनियाव सोंनो हागौ जे आमुखा थारैनो बेबायदिया दंमारोना, एबा जादु मोन्थोरफोरा दंमारोना, एबा दायना दायनिफ्रा दंमारोना होननानै गोबांफोरा सोङो। ना बे बाथ्राफोरा गोदो गोदायनिफ्रायनो बोहैबोबाय थानाय एबा ओंखारबोबाय थानाय सल' बाथाफोरसो नामा होननानै सोरबाया सोङो। थारैनो दिनैनि जुगाव एबा दिनैनि मुगायाव बे दंमारोना गैमारा होननानै सोङो। आरो माखासेफोरा सोङो, बेबायदि खामानियाव ख्रिस्टियानफोराबो बाहागो लानानै दङ नामा, ख्रिस्टियानफोराबो प्रेक्टिस खालामदों नामा होननानै सोंग्रा दं। आरो माखासेफोरा सोंग्रा दं जाहैबाय एबा सोङो जाहैबाय, मा ख्रिस्टियानफोराबो बेफोर खामानिखौ मावनो हायो नामा एबा मावनो मोनो नामा होननानै सोंग्राफोरबो दं। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जोङो सोरबा सुबुंनि बुंनाय बाथ्राफोरखौ नायनाय नङा, समाजनि बुंनाय बाथ्राफोरखौ नायनाय नङा, बबेबा इउटिउबाव जानला मानला बुंनाय बाथ्राफोरखौ नायनाय नङा, नाथायब्ला जोङो बे भिडिअ नायगोन जाहैबाय इसोरनि गोथार बाइबेल बोसोन, इसोरनि बोसोना मा बुङो बे बिषयाव जों बेखौसो नायलांगोन। मानोना जहननि 9:30 सिरिया ओरैहाय बुङो, जेब्ला जोङो सैथोखौ मोनथिगोन, सैथोआ जोंखौ उदांस्रि खालामगोन। दा बेयावखायनो जोङो मोनफ्रोमबो सैथो बाथ्राखौ मोनथिनाया गोनांथिथार। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा बाथ्राखौ नायलांदोनि, आवगायलांदोनि। अनजाग्रा नायगिरि ख्रिस्टनि बिसा नोंथांमोन, मोनसे सोंलुनि गेजेरजों जागायजेनलांदोनि। बे सोंलुआनो जाहैबाय, व्हाट इज विचक्राफ्ट एकर्डिं टु द बाइबेल? बाइबेलनि बायदिब्ला बे दायना दायनिया मा, बे दायनाया मा? अनजाग्रा नायगिरिफोर, बे जादु मोन्थोरा एबा जादु टनाया एबा दायनाया बबेबा निम्बु जि काजि दङ, बैफोर काजिफोर, बबेबा बानलु, बबेबा दुरुं, माबा मोनसे गाब, बबेबा ताबिज, बेफोरावल' थायाखै, बेफोरल' नङा, बेफोरावनो जेन बियो जोबजानानै दङ, बे नङा। बाइबेलनि बायदिब्ला बे विचक्राफ्ट एबा बे जादु मोन्थोर दायनाया, बेनि ओंथिया आलादा। बेनि ओंथिया जाहैबाय, सेथि बाथ्रा बे जाहैबाय इसोरखौ नागारनानै गुबुन मोनसे गोहोनियाव मदद लानाय। नैथि, आत्मिक गोहोखौ गाज्रि राहायै लिंहरनाय। थामथि, इयुनखौ मोनथिनो थाखाय एबा भबिष्यतखौ मोनथिनो थाखाय आरो गुबुनखौ सैहोनो थाखाय, गुबुनखौ प्रब्लेमाव खोख्लैनो थाखाय एबा गावनि मुलाम्फानि थाखाय खोमसिनि गोहोखौ बाहायनाय। बाइबेलनि बायदिब्ला जादु मोन्थोरनि ओंथिफोरा बेबायदि। बेनिखायनो गालातियारिनि 5:19-20 सिरियाव ओरैहाय बुङो। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना गावनो फरायगोन, आं बेयाव रोखायै क्लियार फरायनानै होजोबला। 20 सिरिनि जागायजेननाय आरो 21नि जोबथाखौ फरायनानै होगोन। मुर्तिफोरखौ खुलुमनाय आरो मोन्थोरफोरखौ बाहायनाय। मोन्थोरफोर बाहायनाय होननानै बेयाव बुंदों, दायना होननानै सोदोब बाहायाखै, मोन्थोरफोर बाहायनाय होननानै बुंदों। आरो बे मोन्थोरफोर बाहायनाया मा जायोनो 21 सिरि जोबथायाव ओरैहाय बुंदों, जायफ्रा बेफोरबादि मावो बिसोरो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोनथारनाय नङा, बेबायदि होननानै बै मोन्थोर रायग्राफोरखौ बुंदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाइबेल सिरियाव बेयाव बुंनाय बाथ्राफोरखौ थर खालामगोन जे बे मोन्थोर रायनायखौ बबे केटेगरियाव दोनदों। बे जाहैबाय मोनसे पापनि केटेगरियाव दोनदों।
पापनि मोनसे बाहागोआव दोनदों बेखौ मावग्राफोरा मा मोनानो रावबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोना होननानै पापनि मोनसे बाहागोआव खोख्लैनानै दोनखादों। बेनि ओंथिया मा जादों? बे खामानि मावनाया नाजावजाथावना खामानि नङा। बे खामानिया जाहैबाय पाप मावनाय जायो, पापनि खामानि। आरो बे खामानिखौ मावनाया माबा मोनसे परम्परानि बाथ्रा नङा। बेखौ मावनाया जाहैबाय आत्मिक बिद्रह खालामनाय जायो, आत्मिकनि उल्था बिग्रायखांनाय जायो। दानाब्ला जों मोनथिबायना अनजाग्राफोर, बाइबेला बेखौ मा बुंदों? बे जाहैबाय पापनि बाहागोआवसो दं। बेखौ मावग्राफोरा सोरगो रायजो आवग्रिनो मोना होननानै बुंदों, पापनि बाहागोआव दं। दानाब्ला नैथि सोंलुआव थांदोनि, बे जाहैबाय बाइबेलनि बायदिब्ला जादु मोन्थोर खालामनाया बाधा नामा? बाइबेला बेखौ बाधा होदोंना होआखै? अनजाग्रा नायगिरिफोर, बे सोंलुनि फिननायखौ आं एरैहाय होनो नागिरदों। जानो हागौ खोमा एबा जानाय नङा खोमा होननानै बुंनो नागिराखै। बे जाहैबाय 100% आं बुंनो नागिरदों बाइबेला बे बिषयाव माना खालामदों, बाधा होदों। इसोरनि गोथार बोसोन हुदा बिजाब 10 बालाबनिफ्राय 12 सिरिसिम ओरैहाय बुंदों, नोंसोरनि सासेयाबो गावनि बिसाज्ला एबा बिसाजोफोरखौ बुलि सावफुंनो नाङा, आर गोनोखो एबा नायखांग्रा एबा मोन्थोर रायनाय, मुहुनि गोरों, देवदा एबा दौदोनि, दायना एबा गोथैफोरजों सानज्लायग्रा बेफोरबादि मानसि नोंसोरनि गेजेराव दा ओंखारथों। बेबादि मुगै जानाय खामानि मावग्राफोरखौ फोरबोआ हामजाया। बेनिखायनो नोंसोरो जे हादराव हाबहैगोन बे हादरनिफ्राय बेबादि मानसिफोरखौ फोरबोआ होहरगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बेयाव इसोरा गुरै रावाव बुङाखै, नाथाय इसोरा बेयाव मोनसे स्ट्रं रावजों बुंदों, बोलोगोरा सोदोबजों बुंदों जे इसोरा बिसोर बायदिखौ मा होनोनो मुगैयो होननानै बुंदों। इसोरा मुगैयो बेबायदि खामानि मावग्राफोरखौ। बेखौ बोलोगोरायै सांग्राङै इसोरा मोनथिहोदों। इसोरा मानो बेबायदि खामानि मावग्राफोरखौ मुगैयो? बे जाहैबाय जाय मानसिफ्रा बेबायदि खामानिखौ मावो बिसोरनि बुंनाया बेबायदि जायो, इसोर आंहा नोंनि सायाव भरसा गैलिया, इसोर आंहा नोंनियाव फोथायनाय गैलिया, आंनो गुबुन बोलोखौसो नांसिगौ, आंनो गुबुन सक्तिखौसो नांसिगौ, आं बै सक्तिनियावसो फोथायो, बेबायदि होननानै बुंनाय जायो। बेयावखायनो इसोरा जादु टना मोन्थोर रायग्रा दायनाफोरखौ मुगैयो। दे अब्ला फैदो जोङो थामथि सोंलुआव थांदोनि, बे जाहैबाय मा दिनैनि समावबो मोन्थोर रायनायफोरा दङना एबा दायनाफोरा दंना? अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां सुबुंफोरा बेबायदि बुङो, बेफोर बाथ्राफोराथ' गोदो गोदायनिसोमोन। पास्टर, बेफोर बाथ्राफोरा गोदो गोदाय समावनो जोबलांबाय, दा बियो गैला होननानै गोबां मानसिफोरा बुङो। नाथाय अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, सैथोखौ खोनासं, बियो दिनैबो दं। दानाब्ला गोदोनिख्रुइ बांसिन स्मार्टसो जाबावबाय। गोदो बेफोर खामानिफोरा खुला खुलि जायोमोन, दानाब्ला सिरि सिरि जायो। अनजाग्राफोर, दिनैनि दायना एबा मोन्थोर गोरोंफ्रा बेबायदिहै फैयो एबा बेबायदिहै नुजाफैयो। सेथि, हरस्कप एबा कुण्डली अबसेसन। बे जाहैबाय गाव गावनि कुण्डलीखौ नायनाय। बेनि गेजेरजों मोन्थोर गोरों एबा मोन्थोरफोरा दायनाफोरा सफैगोन। नैथियाव दं जाहैबाय टेरट कार्ड्स। सरासनस्रायै गोबां मानसिफ्रा तास गेलेनाय होननानै बुङोब्ला, बै जुवा गेलेनाय जिथु तास दङ, बै तास होननानै बुङोब्ला बुजि मोनगोन। बेबायदि गासै 78टा कार्ड गोनां मोनसे बेबायदि जादु मोन्थोरनि मोनसे कार्ड थायो, आरो बे कार्डनि गेजेरजों जिउ नायखाङो, गाज्रि खामानि मावनो नायखाङो, बेफोरबायदि भबिष्यतनि बाथ्राखौ नायखाङो। दानि जुगाव बेबायदि मोन्थोर गोरोंफोरा खामानिखौ मावो आरो बेबायदिनो मोन्थोरा जायो। थामथियाव दं जाहैबाय मेनिफेस्टेसन उइदाउट गड। इसोर गैया होननानै फोथायहोनाय, इसोर गैया होननानै बुंनाय, बेबो मोनसे मोन्थोरनि खामानि, बेबो मोनसे दायनानि खामानि। ब्रैथियाव दं जाहैबाय एनार्जि हिलिं उइदाउट क्राइस्ट। येस अनजाग्रा नायगिरिफोर, एनार्जि हिलिं उइदाउट क्राइस्ट, जिसु ख्रिस्ट गैयालाबानो सोमोनांथाव खामानि जानाय, बेबो मोनसे मोन्थोरनि खामानि, दायनानि खामानि, गाज्रि जिउनि खामानि, गाज्रि आत्मानि खामानि। आरो दिनै बेनो गोबां जायगाफोराव जागासिनो दं। जिसु गैयालाबानो, जिसु ख्रिस्टआ गैयालाबानो गोबां जायगाफ्राव सोमोनांथाव खामानिफोर जादों, गोबां जायगाफ्राव सोमोनांथाव खामानिफोरा जागासिनो दङ। अब्ला साननानै नाय अनजाग्रा नायगिरिफोर, बेबो मोनसे दायनानि खामानि। जेराव जिसु ख्रिस्ट गैयालाबानो सोमोनांथावा जादों, बेयो मोनसे दायनानि खामानि, मोन्थोरनि खामानि। बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन। आरो बाथियाव दं जाहैबाय ब्लेक मेजिक एबा व्हाइट मेजिक। बे मोननैबो गाज्रि। दानाब्ला दथि बाथ्रा, बे जाहैबाय टटका प्लास बाइबेल मिक्स। बे बयनिख्रुइबो गिथावनासिन। नोंथांमोना मालाबा खोनादोंना टटका होननाय? TOTKA। येस, बे प्लास बाइबेल। बे जाहैबाय टटकाया सुबुं जिउआव सोलिफुबाय थानाय फिसा फिसा मुलि एबा जादुनि आदब, जायनि थांखिया जेंनाफोरखौ सुस्रांनाय, गाज्रि नोजोरनिफ्राय जानगाराव थानाय, सुख गोजोन आरो जौगानाय लाबोनाय एबा खैफोदनिफ्राय बारग'नाय। बे जाहैबाय टटकानि ओंथि, आरो बेखौनो बाइबेलाव गोबां मानसिफ्रा खालामो। बेखौ मिक्सआप खालामनानै गोबां मानसिफ्रा खामानि मावो। दा नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायना होनो हास्थायदों। बे जाहैबाय 2 करन्थियारि 10:14।
मानोना सैतानाबो गावखौ स्रांनि आर्फबादि दिन्थिफ्लानो हागौ। अनजाग्राफोर, बे बाइबेल सिरिनि बायदिब्ला मा सैताना अराय समबो माबा मोनसे गिथावना नुग्रा नङा। जों जे बेखौ नुयोब्ला गिगोन बे टाइपनि नङा, गोबां गिथावना नङा। नाथाय गोबां समाव समायना, नायथावना, हेफाजाब होग्रा, स्पिरिचुवेलजों बुंफबनाय बेफोरबायदिसो जोङो नुगोन। मानोना सैताना गावखौ सैतान होननानै बुंना लाया, बियो मा सोरांनि सहाय लानानै खामानिखौ मावो, गावबो सोरांनि बायदि दिन्थिफ्लायो। बेयावखाय अनजाग्राफोर साबधान जागोन। ब्रैथि सोंलु बेनो जाहैबाय मा ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो दायनाफ्रा थानो हागौ नामा एबा मोन्थोर रायनायफ्रा थानो हागौ नामा एबा दं नामा? अनजाग्राफोर मोजाङै खोनासंगोन। ख्रिस्टियान जानाया मोनसे मुंल', नाथाय ख्रिस्ट'जों थाबायनाया मोनसे जिउ। नंगौ अनजाग्राफोर, ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो थानो हागौ एबा ख्रिस्टियान न'खरावबो थानो हागौ। जुदि ख्रिस्टियान न'खरावबो थानो हागौब्ला एबा दंब्ला अब्ला बोरैहाय एबा बोरै? जेरैहाय सेथि, जिसुखौबो फोथायो नाथाय ताबिसावबो फोथायो। नैथि, बाइबेलखौबो फोथायो नाथाय ज्योतिषनि बाथ्राखौबो फोथायो। थामथि, आर'जबो खालामो, जादुबो खालामो। ब्रैथि, गिर्जायावबो थाङो, अजानियावबो थाङो। बेबायदियैनो जोंनि मण्डलिफोराव, ख्रिस्टियानफोरनि गेजेराव, ख्रिस्टियान न'खरफोराव दायना मोन्थोरफोरा थानो हागौ। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, माथाइनि 6:24 सिरिया ओरैहाय बुंदों, सासे लेङा सानै बिगबाखौ दाव दाव खालामनो हाया। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु प्लास जादु जों खालामनो हाया एबा थानो हाया। जिसुनियावबो थागोन, जादुखौबो लागोन, बेबायदिया माब्लाबाबो जाया। सोरबाया जुदि बुङोब्ला आं क्रसजोंबो थांगोन आरो टटकाजोंबो थांगोन होनब्ला बे जानाय नङा। मानोना इसोरनि बोसोना जोंखौ रोखा खालामदों, सासे लेङा सानै बिगबानियाव थानो हाया। दानाब्ला फैदो बाथि बाथ्रायाव, मा सासे ख्रिस्टियाना दायना खामानिखौ मावनो मोनोना एबा जादु मोन्थोर रायनो मोनोना? अनजाग्रा नायगिरिफोर, गोबां मानसिफोरा सैथो बाथ्राखौ खोनासंनायाव हयथ' गोखा मोननो हागौ, नाथाय सैथोआ बेनो, सासे गोदान जोनोम मानसिया एबा सासे गोदान जोनोम मोननाय मानसिया माब्लाबाबो जादु, टना, ब्लेक मेजिक बेफोरबायदि दायनानि खामानि, मोन्थोरनि खामानिखौ माब्लाबाबो मोनथिनानै माब्लाबाबो बियो मावनो मोननाय नङा एबा मावनाय नङा। जाय मानसिया जोनोम जाबाय, गोदान जोनोम जाबाय, गोदान सारि जाफिनबाय, बे मानसिया माब्लाबाबो बे खामानिखौ मावनाय नङा। औ, माखासे मानसिफ्रा थानोबो हागौ, मावनोबो हागौ, जायफोरा कमजोर फोथायनाय, लोरबां फोथायनायनिमोन, गाव हारसिं गियोमोन, सोरबाया बेरामाव थादोंमोन, सोरबाया न'खरनि नारसोमनायनि थाखाय, सोरबाया गोदो गोदायनि परम्पराफोरनि थाखाय बेफोरबायदिजों नाख्रेबजानानै सोरबाया बेफोरबायदि खामानिफ्राव थानोबो हागौ। नाथाय बेयावबो इसोरनि बोसोना एरैहाय बुंदों, 1 करन्थियारि 10:26 सिरियाव, नोंसोरो फोरबुनि खुरियाव लोंनानै मोदायनि खुरियाव लोंबावनो हाया आरो फोरबुनि आरांगायाव जनानै मोदायनि आरांगायाव जनो हाया। फै दानाब्ला जोङो दथि बाथ्रायाव थांदोनि, बे जाहैबाय मोन्थोर गोरोंफोरनि आत्मिकनि फिथाइफोर। जोङो बेखौ नायदोनि, बिथांमोना जुदि बे खामानिखौ मावोब्ला बिथांमोना आत्मिकआव मा फिथाइ मोनो, माबोरै जाहैयो, बेफोर गासैखौबो जों एसे नायदोनि। अनजाग्रा नायगिरिफोर, मोन्थोर रायग्राफोरा, दायनाफोरा माब्लाबाबो उदांस्रि जाया एबा उदाङै थानो हाया। बिसोरनि फिथाइफोरानो जादों जाहैबाय, सेथि, आत्मिक जिउआव खोमसि जालाङो, आत्मिक जिउआव अन्धकार जालाङो। नैथि, गिनाय आरो उसाव बादाव थायो। थामथि, आर'ज खालामनो रोङै जालाङो, आर'ज खालामनाया गैयै जालाङो आरो बे मानसिया बेरामिबो जालांगोन। न'खराव नांज्लाय खमज्लाया फैगोन आरो जोबथायाव आत्मिक जिउनि थैनाया थागोन, आत्मिक मृत्यु जागोन। मानोना रमारि 6:23 सिरिया बुंदों, पापनि बेथना थैनाय। अब्ला जों मोनथिबायना, जाय मानसिया बे खामानिखौ मावो बिनि फिथाइया मा जागोन? आत्मिक जिउनि थैनाय जागोन। स्निथि बाथ्रा अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'नि गोहोआ दायनानि गोहोनिख्रुइबो देरसिन। दानाब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, रंजाथाव, गाहाम रादाब, गाहाम बाथ्राखौ खोनासंदो। 1 ज'हननि 3:8 सिरियाव मा बुंदों? जाया पाप मावबाय थायो बियो सैताननि, मानोना सैताना जाजेननायनिफ्राय पाप खालामबोदों। सैताननि हाबाफोरखौ संहार खालामनो थाखायनो इसोरनि बिसा हौवाया नुजाफैदों। आरोबाव थोनहरजानायनि 9:19 सिरि, आरो जादु मोन्थोर दिन्थिग्राफोरनि गोबाङानो गावसोरनि जादु मोन्थोरनि बिजाबफोरखौ लांनानै बयनिबो सिगाङावनो अराव सावगारदों। नायगिरि प्रिय नोंथांमोन, जिसु ख्रिस्ट'आ गिग्रा नङा, जिसु ख्रिस्ट'आ खारग्रा नङा। अनजाग्राफोर, जों बेयाव मोन्थिनो मोन्दों, सैताननि गासै गोहोखौ फेजेननो थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ फैदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ बेखौ फेजेनखाबाय। बेयावहाय गिनांगौनि बाथ्रा गैया। जुदि नोंथाङा दिनै गिनानै थांनानै दङब्ला, जुदि नोंथाङा माब्लाबाफोर जादु मोन्थोरफोरखौ खालामफेरदोंमोनब्ला, जुदि सोरबाया नोंथांनि सायाव जादु मोन्थोर खालामदोंब्ला, आरो जुदि नोंथाङा मोननै लामाजों थाबायनानै दङमोनब्ला, दिनै जिसु ख्रिस्ट'आ नोंथांखौ बुंगासिनो दङ, आंनियाव फै होननानै, आंनियाव फै, आंनियाव फै होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंगासिनो दं।
बेनिखायनो कलसियारि 2:15 सिरिया ओरैहाय बुङो, क्रुसाव दोखथाबजानायजों ख्रिस्ट'आ जिउफोरनि सासनगिरिफोर आरो इख्तियार गोनांफोरनि बोलोनिफ्राय गावखौ सख'बाय आरो बियो बिसोरखौ बन्दी खालामनानै गाव देरहानायनि हानजा सुरनायाव बोलांनानै बयनोबो दिन्थिबाय। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरिफोर, सेथि बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, इसोरखौ नागारनानै एबा इसोरनि अनगायै गुबुन शक्तिनि सायाव माब्लाबाबो दाफोथाय। नैथि, गिनायजों नङा फोथायनायजों थाबाय। थामथि, खावसे बाहागोआ मोदायनि, खावसे बाहागोआ खृष्टाननि बेबायदि जिउखौ माब्लाबाबो खुंनो नाङा। आधा आधा एबा आधा खृष्टियान जानो नाङा। ब्रैथि, अनजाग्राफोर, क्रुसानो थोजासे। बाथि बाथ्रा, जिसु ख्रिस्ट'आनो बयनिबो, जिसु ख्रिस्ट'आनो थोजासे। बे गासै बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिगोन। जों जेब्ला बेफोर गासै बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिगोन, जोंनो आरो गुबुन बबेबा शक्तिनि गोनांथि जानाय नङा। बे बुहुमाव जिसु ख्रिस्ट'निख्रुइ बयनिख्रुइबो गोहोगोरासिन शक्ति आरो जेबो गैला। जिसु ख्रिस्ट'आनो बयनिख्रुइबो देरसिन शक्तिया। अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअखौ लाबोनायनि गुबै जाहोना जाहैबाय, मैयानि सानाव सासे सुबुङा आंनियाव सोंहरदोंमोन। दा बे सोंनायनि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैबाय आरो बिथांनि थाखाय बे भिडिअआ जादों। आरो बेजों लोगोसेनो जायफोरा नायदों नोंथांमोनाबो हयथ' थारैनो नोंथांमोननि जिउआवबो गोबां सोंलुफोर दंमोनब्लाबो नोंथांमोना बे भिडिअखौ नुनानै एसेब्लाबो माबा मोनसे बावना थानाय बाथ्राफोरखौ आइडियाजों मोनफिननो हादों आरो बाथ्राफोरखौ मोनथिफिननो हादों। दे अब्ला सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मोनसे लाइक हो आरो भिडिअखौ हायोब्ला शेयार खालाम। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। जय मसीह, प्रेज द लर्ड होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ।